Halo लोगोफोर Good evening to everyone Good evening होनबाय आङो दायो माने जाबाय एकथा जाबाय दै जोङो माने 3 नम्बर दनसिपुर गामिनि माने बिहामजो हानजा ओमफ्राय गासिबो बिसोरनि बडिगार्डफोर आरोना दिनै माने 5 जानुवारियाव जियादलाव माने खाना जानो थांनो नागिरदों बिनिनो आं माखासे नोंथांमोननो खोन्थालांसै नोंथांमोना आंजों नायफालांबाय थादोलाय माने दा साननैसो माने माबायानो बिदि नालाय बोथोरा बिदि नालाय ओंखायनो माने बेनिखायनो आं नोंथांमोननो माखासे खोन्थालांसै आं नायलांबाय थादोलाय जोङो दायो थांगोन माबायाव जियादलाव ओरैजाय नै रेडि जाबाय जों दायो गासिबो रेडि बिहामजो हानजा नालाय गासिबो मोनालायबायना माथो इमान गोबाव जाखोबालाय बे जाबायना ओरैजाय मानसिफोर खोन्थागोनसै फार्स्ट टाइम जोङो नै रेडि जाबाय रेडि जाबाय ओमफ्राय सिगाङाव गाखोबाय माखासे गारियावबो लाबाय मोनसे ओरैजाय गारियावबो थाबावबाय बेयावबो दङ खोन्थाबाय जोङो दायो थांसै आरो रेडि जाबाय ना थांनो नागिरदों र' थांनो जाबाय जाहांबाय बबाव थांगोन दायो जियादलाव दालां बेसे गोजान जायो बिनिफ्राय जायोलै एसे गोजानानो 1 किल'मिटार आच्छा चलो बिदिबा थांबाय थानोसैलाय माबायदि इन्ट्रेस्ट जागोन बेखौथ' मिथिला जायखिया जों दायो थांग्रोसै होमबा लोगोफोर आंजों आरो थांफादोलाय दिनैबो एसे मजा एसे खोन्थानोसैलाय आं ना ओरैजाय नै बे जाबाय जोंनि गामिनि दै जोंनि गामिनि माबाखौ एसे खोन्थानोसै आङो नै जों ओरै थाङो बे लामाजों आरो ओरै जाय जाबाय जों थांग्रोबाय आरो सिगाङाव जों सोर सोर फैदों एसे खोन्थानोसै नै हेल' होनदो गासिबो जों थांनो नागिरदों दे अबाव जायगायालाय जियादलाव आच्छा जोङो सिगाङाव फैग्रोबाय आरो बिसोरो उनाव फैबाय थाथोंसै जोङो फैग्रोबाय माने लामायाबो एसे गोजान नालाय जों ओंखायनो एसे थांगोन होननानै जों सिगाङाव फैबाय आरो थौदि बिदिबा लोगोसे आंजों थांफाबाय थादोलाय दिनैबो एसे इन्ट्रेस्ट जागोन खोमा गेजेर ससेयाव मा जायो बेखौथ' मिथिला जागोनखौथ' रावबो मिथिया नालाय दा जों थांगोनसो थांनानै मा जागोन मा बेरगोन बेखौथ' मिथिया नालाय थौदि बिदिबा लोगोसे थांफाबाय थादोलाय अके चलो लेट्स गो जों नै फैगासिनो दायो बे जाबाय जोंनि फरेस्ट एरिया ओरैबायदि मोजां नुदोंना नै जायगाफोरखौ माबायदि बे जाहैबाय जोंहा पानबारि फरेस्टनि लामाजों जों थांगासिनो आरो माने माबाफ्रा ओरैबायदि बाला नालाय रानस्रावस्राव नुजोब्बाय नै जायगाफ्रा ओरैबायदि मोजां सिनारिफ्रा ओरैबो बागान ओरैजाय गोदान मोनसे ओरैजाय गोदान फुलि गायगासिनो आरो फैयै फैयै मोनफैबाय जायगायाव खाना जाग्रा जायगायाव नै बाला गोजा गारियाबो ओरैबायदि जायगानि गारि गैया फैयै जों दायो मोनफैबाय नै एसे खोन्थानोसैलाय जायगाफोरखौ मा जाखोलै फाफ्राबलाय जोङो गारिखौ इयाव दोनबाय ओमफ्राय नै इयाव दोनबाय गंनैखौ ओमफ्राय एसे खोन्थानोसैलाय जायगाफोरखौहाय ओरैजाय नै मोनफैबाय जोङो दायो मोनफैबायना रायजोफ्रा मोजाङै मोजां मोनफैबाय जों एबार बेयाव होथारसै आरो दे माबिलाय लाइ पात्ताजों माजों अमा बेदर दे रेडि बानायबाय ना रेडि जाथ'वाखै जाहांदोंसो स्टार्टिंआव होबाय बिसोरो धुप धुना सावबाय ओंखामखौ संसै आरो बेयावनो जानाय लोंनाय जेबो डिस्टार्ब होना दे आफा बोराइ बाथौ ओरैजाय एसे हांनायखौ खोन्थाबाय आङो मोनदोंना मोनाखै एसे नांबावगौ ना बेसे टाइम लाबावगोन 20 मिनिटसो ना नै मानसिफ्रा नेगासिनो जाग्राफ्रा बिसोरबोथ' मावजोबनो हाला नालाय बिसोरो खोन्थानोसै र' एवनायखौबो माजों एवखो औ मोनजायाखै जाबाय मोनबाय दा जाबायना जाग्राफ्रा नै ओरैजाय एकदम रेडि नेगासिनो दंथारो सोरबा नै खाफाल हमलायबायलै सोरबा
मैखि जादों गोदै नामा माथो दुखु जानाय बायदि मा जादों मावसैलाय गोरानसो इयो बे माने फैयै फैयै जोंना बेदरबो मोनबाय भाजाबो मोनबाय जों दायो जानायनि लाहार फाहार ओरैबायदि सारि जिरायबाय जों गासिबो ओरैबायदि लाइनाव जिरायबाय आरो जों एबार होथारसै ना गासिबो लाइन जाजोब्बाय नै फार्स्ट टाइम जोंना नै हांनायखौ रानबाय दङ होदो होबायना दे जागायजेनबाय ना रेडि अके दे होदो बेदर रानगासिनो जागासिनो आंबो नै दायो जाबाय बे माने हांनायमोन आरोना फार्स्ट टाइम जों जाबाय हांनाय जोङो संख्रिया एसे बाबदों माने हांनायनि मजायानो एसे आलादा जायो माने जों गासिबो जाजोब्बाय ना एसे मोजां खोन्थाजोबसै आङो नै जोङो माने गासिबो आरो 3 नं दलसिपुर गामिनि बियो गासिबो जों जयै दिनै 5 तारिखआव जानुवारिनि माने गोदान बोसोरखौ जानाय लोंनायजों जोङो बरा हरबाय आरो एवनायखौ जानाय नायसै दे एवनाया देलाय जानायलाय मोजां जादों ना जाहैबाय हाराखौ आं फार्स्ट टाइम ट्राइ खालामसै दहायथ' हांनायखौ जाखांबाय आङो हांनायाबो मोजां जादोंमोन एबारो नैबे हारा अरनो हाया माथो है गावबायला हाराया अरखौ दोनगोन आं लायाबो मोजां जादों गोलाव सानांगौमोन बोलाय खेबसे नायनां होथारबायना दासो मोनफैदों लासबायना स्पेशल फिल्टार नामा फिल्टार लकेल देलाय होलाय माबायदि होयो नायनां माबायदि होयो खोन्थालै होनानै माथो जेबो जाथाराखै जेबो जाथ'वाखै नों मा लादों लाल सासो बानायदोंलै लाल सा ओरैजायलाय दाना अमा मेजेमसो जायो अमा मेजेमसो आदसा होथारबाय नामा नैलै आं एसे नैबेसो लालांना आदसा ओरैलाय लाल जोंना दे ओरैजायलाय मा लाखो गायदेयालाय गायदेयाबो लालायलाय गाइखेर ना गाइखेर नामा बिदै गाइखेरसो wah malah kita mau nilai mesti cobain nama cobain baik pas jalan mama sakit apa baik mama lah ke geza sih mama oh di sana belek belek roh mau ikut akhir nih Alina ibu dong bedor mandi apa boroni Boroni. Gue bilai. Biar. Neng nalai bener. Yang lain bener. Boroni. Kau baनायखानाय ना? न'आव मावना लाबोनाय बेदरा बायदि एवनाय. बेदरा. नै दहाय खोन्थादोंमोन आं बेदरा एसे खावसिजोब्बायानो. खावसिजोब्बायानो बेदरा. मा लाखो? Nyoyku लादों जोंहायखौ. Ikutसो? Kek besi lengkap. Konba. Kek bahan aku mesti bawa. Nengna gila sah kek besi aku. Jabai aku mau konba soy basi. Soy basi. Soy pekan aku menara soy basi 7 basi lang. Ay. Oरैबायदि इंट्रेस्ट होदों मालाय नै. माने मा जादों हौवाफ्रा हौवा ओरैजाय साइडआव. ओमफ्राय आरजाय हिनजावफ्रा ओमफ्राय फैयै जाबाय माने हाबथारसै आरोना. बारा गोबाव गैला ओंखाम जाबाय आरो लास्ट फिनिशिं बियो सोर जानायफ्रा जादों आरो ओंखाम जायैफ्रा जायाखै माने फुङावनो जानाय नालाय माने जोसा ओंखामखौ आं ओरैबायदि लुबैबाय नै सोरबा जादों सोरबा जायाखै आरो ओंखाम माबोरै होनदोंमोनलाय देलाय Yuryana malaba माबा मेजेम फैयो माने मोदोमखौ हरसै मेजेमखौ लाबोसै माने जेनेबा नोंनाव हारा हरबा
आं मोदोम खनसै मोदोम हरसै सोलायलायनाय जायो आरो बे माने मानि थाखाय बे आं दरसेयावबा दरनै हरसिगोन आरो ओंखायनो बे मानि थाखाय डाबल ब्रा बे मानि थाखाय अनलायनाय ना मानायलाय बेलाय अनलायनाय माने बे जाया नालाय आं मोनबाय मोनसे लाब जायो दरसेयावनो दरनै मोनबोयो माने बिदि आरो माने खेबसे बुंलाय आइ मिर' जिकिन आपदा देलाय आमाय होनलाय मारै होनदोंमोन आं जाथ'नाय नङा सोलोंनोसै माबा देलाय खेबसे बुंलाय दे आंनि हिर' नाथाय पकेटाव जेबो गैया नङा देलाय नों बै बाथ्राखौ बुंबालाय बे खेबसे बुंलाय आइ मिर' जिकिन आपदा दे देलाय र' आं मास मोनसे र' बुकेटाव मेरेसिर' ओमफ्राय माबा थुसिगे होनदोंमोन ना बियो देलाय खेबसे बुंलाय आइ मिर' जिकिन आपदा पुसुके दस्राव जाफैनाय देलाय सोरबा होनलाय हायोबा देलाय हायोना हागोन ना सोरबा खेबसे होनलाय लासेनदों दै बियो जोंनि खाना जानायनि लासेनदों जोब्बाय नै जाबनायाव माने एसे मोसासारलांसैनो लागाव लासेनदों बियो रेडि जों जाखांबाय नालाय जों दायो थांफिनसै ना थांसैलाय ना दिनैनि खाना जानायखौ थांजोब्बाय जास्ट माने जों लास्ट आरो